हेलौ लोगोफोर, नै आं दिनै जोंनिया खानाय सिनग्राया गैया नालाय, ओमफ्राय बेयाव आं दिनै माने खानाय सिनजानो फैदों लोगोफोर। बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव एसे शेयार खालामनो थाखाय भिडिअ खालामबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नायनानै मोजां मोनदोंबा लाइक हरदो, कमेन्ट्स हरदो आरो जायफोर गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। थारमाने आङो जोंनि खानाय सिनग्राया दिनै गैया, बेखायनो आं दा पार्लाराव खानाय सिनफैबाय लोगोफोर। लोगोफोर, दा खानायखौ सिनखांबाय। माबायदि सिनखो नायदो लोगोफोर। मोजां नुदोंना नुवाखै नायलांदो आरो मोजां नुदोंबा लाइक हरदो, कमेन्ट्स हरदो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर। बाय बाय।